Cini borok no bunani hum kiri jago, kintu tini se poin to bura giako. Ang sana ni nayo, kerengsa jaga ro yagri woi naidi. Kerengsa jaga yagri naidi, hor bote kai singlai sabo sabno buiman, sabo sabno kasuiman, abo sing ora jawab riwana. Borok no bani kakaham, tai sini wate pamtei. Sini tinang ni coba no logiri nai orang manjak painai joto no ani coba ni selut te kakak ham ya pare ang koki sesano sanai ani kaisa program tongo DM office meeting joruri abun bagi ang mathanai ani ukologote bos kokak ham sanai tongo sini subokta suronda Burma borok tongo sini DSP kecam Torun Babu Sungrok tongo tai sini etitep ni borom ganang presiden Olendro Songtongo borok norok bai kok salai nai norok borne thani bo kok kaham khana nai kok khai mo se jeng illegal migrant no tuyei je choba chek mani omotini talsalai thangka 19 tarikh no talsalai thangka kintu भारतवर्षनि गोबांमा हास्तेबो गुजरात महाराष्ट्र दिल्ली हरियाणा आसाम रगो इलिगेल माइग्रेंट उ लामचायतिके बांग्लादेशनि बरकसिना हावा फाय हाब दं फायनाय रंनो नायतुक रमै बंगनि हावा पुस बेक खाय हरपानो चिनि तिरप्रावाखाय आबो कोन एक्शन तिनि सुक पर्यन्त खलायजागिया Tini funga ang news kaisa nukha Asamo 450 borok no Mia bai o sikango naitugui hen kabrui borna detention kemot langjaka Ar senior khai bosti khalayei ang nije chithi suyei rajyo palno janaka police proshasano janaka bo jaga tong bo kami wo tong bong ni bothop bosti ni mung mang sairika to phare chinara action yako tai sini andolon o je lama tui flag ti lai tai unglia boskang ni salo chini coba tebo kerak tebo phan ganang Kaiseng ma nokalai nai. Bubagra mia Facebook live samani norok khana kana. Amit Shah bai bokok salaika. Saltam ni sikang jeng Rajbari wo asuk laika. Chini 13 jana MLA ni bising khorong ni minister. Jeng jotono sithi kaisa wo soi khaika Amit Shah bai malaina ni bagai. Tripura lokho illegal migrant rok haboi tong paimani borong no naituk tiklai bongne hawa pushback khlainani bagi jeng chithi angbu bagara no saka kebangma joto chini minister MLA robo agreeing kha judi government chini tripartite chukti o illegal migrant no khoboi judi Tripura implement khlayakai karyokori khlayakai jeng सरकारनि नखरि थानाय आबोनि बागैनो लास्ट जों दिल्लीआव अमित शाह बाय जों मालायनाय सरकार तङै बसे जों सिनि मानथायनो जों मानलिया हंगाखाय सुफुंजागलिया हंगाखाय अ सरकारनि दल तंगु हिनजागै सिनि तामो लाब बुंनाय तामो माननाय जों आबोनि बागैनो बुबागारा बाय तिनि फुङाव आं मेसेज खायखाय मिया बकक सालायका Bosao Amit Shah bai ang kok salaika taiga sapta kaitamni bisingo ekta kisu Tripura bo khaina nin sakapo tofana Bubagra bai tini taisa ma salainai salaimani poreno jeng tamo khainai khaya o hotalina ni gusnari mayang tongkha Bubagra ni kok mayangoi tai singo lama botok tai himlia lama wo kasulai sinai Tripura no pura ochol khaimarinai Tamni bagai Tripura bondoro achucho nokungane Bangladesh ni borok oro phairom jakha
borong no bel liriwo oroni borong no bono bela rungo jamindar rungo bongno bel liriwo tabun perkatai natuk maya portika nuka cutting khlaika tini finani sikang Tripura ni High Court no Chief Justice no ang citi kaisa sui kapkha Tripura ni wo judicial tamo solito botike Bangladesh rong no oro bel liwo phiogoi rijak abone pura details suika sariko an Facebook o manane portika cutting manane japang no nuganan Facebook o obani kokya mo oroni 10 suimani portika Bangla portika ni kokse obono se ang इंराजी बेखे ट्रांसलेट खाये चीफ जस्टिस न जानोगो तबो ओ इलीगल माइग्रेंट शुद्ध जनरल एलाका सिमिलिया चीनी एडीसी एलाका वो गोबां मा थायो पार्वत चट्टग्राम नि बरर एमन के फाइका जों तरक चीनी हा ओ एडीसी नि फातर सेकजां मानि सराय तबो एडीसी एलाका बो जों सेकजागै दंखा गंदा सरारको कताल पारंग बैखा Korbugroko ketal parang ka pesap thol Kanchanpuroko kebang majaga parang thamaicha chini buru hoda riang hoda ni borok agi Deborma community ni poreno borok joto ni borok bango chini Tiprasarong ni bisingo o buru hoda ni borok 2027 জনগণনা বা সেন্সাস সংখ্যাকায় বড়টাই সেকেন্ড পজিশন দংলাখা বড় থার্ড পজিশন থানানি সম্ভাবনা দं एडीसी एलाकानि एसटी रिजार्व निनि बुसा निनि बुसुकनि एसटी नि जे कोटा ओ पार्वत्य चट्टग्रामनि बरक से फाइ ताबो सेगै चानानि बागै सेगै दंफाइका हाबो सेक्का मानथाइबो सेक दंफाइका तारपरे बसे जों सुपुङै दं सुपुंनानते जरा करिखा आं सुप्रीम कोर्टनि उकिल असेनि उपाध्याय बेंकक सलाइका इलीगल माइग्रेंट इश्यू न तुई बो जत्तो निसाय कक्साव सुप्रीम कोर्ट केस खाइतंगो बो त्रिपुराव फाइनाय सफिशिएंट डकुमेंट्स कोर्ट केस खाइना हिंकाकाय सफिशिएंट डकुमेंट्स नांगो ओ डकुमेंट्स रक थुमबायका चिनि चिठी रक जेरिबाय माने आबरक जत्तो न ताबु जेरस खाइ रेडी खाइबायका सुप्रीम कोर्ट थाना सिगां जों हाई कोर्ट मा खाइनाय चिनि एनआरसी केस सुप्रीम कोर्ट ने होयते तांगि रिजेक्ट खांकाकाय प्रथम प्रोसिड्यूर अब निने हाई कोर्ट ते मा थांनाय आबोनि बागिनो जों हाई कोर्ट केस खाइनाय केस खाइमाने यागुलो न जों चिनि सभाबते बकराक मा खाइनाय अमतेखेन तरक खायै जों तेबो चिनि सभानो त्रिपुरा हावो प्रेसारिनेन बागै जों मा खालायनाय चिनि अ मरसरा तेलेमुरा अ गानागिनि नरं नायनाय दे तैसिनद्रायरो साल बुरुम बयनि हानि बरक अर फायो तैसिनद्रायो गोबां मानसिनि बरक देबरमा कुकी रांखल तारपरे निने रुपिनी रंनि जागा वानसार दखल खाइजाक कागज पत्र का चिनि बर रंनि और शान्तिनगर दंगो चिनि बरंनि मुङै जागा तेलेमुरा रको ताबो गोबां मा जागा चिनि बरंनि मुङै वानसार दखल खाइतं नक टाङै दं किछु खाइमिया एक्शन थाङो सरकार वाना मा सिनसा देशनि आइन त्रिपुराव जेमन चलिया हायं दंहा अमनो ताई इंकोया अनेक बरक छावो जे अचबा बुसुक जराबो सयमानो बाहिनै गोबां बरक जों जखनते आं स्वराष्ट्र मन्त्रीनो चिठी रिमानि परेबो नोटिफिकेशन नखमान पर जोंनो पुइला शान्ति बाजानि बगा फावो जों मिसिल तिख्लायो अनेक बरक हेनो रंजित देबबर्मा त्रिपुरा मथानि एमएलए और तंगे मैक्सिमाम त्रिपुरा मथा खाइनो मांगनो तांगे पार्टीनि फ्लेग दिया कारण म त्रिपुरा मथा दाबी खाइमानिया त्रिपुरा मथा दाबी खायै नोटिफिकेशन नखरमानिया म केंद्र सरकार बिनि मिनिस्ट्री ऑफ होम अफेयर्स नि होते नोटिफिकेशन टेकलाय जाका म काइसे नेशनल इश्यू सारा भारतवर्षनि बागैनो म फोनांजागनाय आबुनि बागैनो अ नेशनल इश्यू न तुयै जों आंदोलन नखर कांकाय चिनि नेशनल फ्लैग नांगौ जों जुदि तिनि और त्रिपुरा मथानि फ्लैग जुदि तुइ खांगाकाय अ दांसाव तंने अनेक बरंनो नर नुगला खामु फाइगला खामु और तिनि
हलनक आसुक फैनाय अ लामाव हिमबत हिमतिनिव गोबांमा बरनो फाइग्लाखम जत तिप्रा मथा खाया शान्ति बाजार निनि बिचन्द्र शान्ति बाजारनि बिचन्द्र मनो जों देरि खाया जों खायाब्ला तिप्रा मथा खायाब्ला केबो खाया साबो खाया काउन्सिल अफ तिप्रासा हदा जोंनो इनभाइट खाया जों थांका आसिराम थांका सिनि सुरन थांका जों ता गोबां मटिबो थांकाब्ले जों जत थां फाइकाब्ले थाङै जों वातै सेक सेक खाइ फाइका सुतरां चबानि दरक खायै जों साइ दङ चबानि हर दरक खाय जों गै फायनाय तेब जों सानाय तामनि हिंगाखाय आगिव जों आन्दोलन खायो याकारि रिलायो गोसार माजरनो याकारि रिव आंनो रंनो कग्रिवो आं अचबानि हयते आं कुनु दिनो कुतुलि थांला गोबां मा बरक सन्देह खायो ब कुतुलि दा थाना आं कइदा थाना आं राजनैतिक पद आनि कै एमएलए बो आं 9 तारिख फेब्रुवारि 2025 न बुबागारानो थां साइका स्पिकारनो सिटि सिजाक आं याकारि रिसिनाय कारण तिप्रा सारनो जे कग्रिमानि अकगनो आं सफुङै मालिया अकगनो तिप्रा सारनो जे प्रतिश्रुति रिमानि म तिप्रा मथारटे सफुं मालिया बुबागरा सुतरां आं 1.5 लाख टाका अनारियाम बेतन नावै एमएलए हस्टेलो तंनानि आनि इच्छा करै आनि बोखा कष्ट नांगौ खावब्ले दुख नांगौ कारण आं लुकरंनो जे कग्रिमानि आबो सफुङै माया बुबागरा सावता किसान नासिंगरा दिहने तब फानो आं लुकरंनि बागै दिनैसिम पर्यन्त नरक बाक्सा दाबो आं बुजावै कक साइटं आनो सिकिरुइ कोनो लाभ करै ओ इलिगेल माइग्रेन्टनि कक 5 बोसोरनि सिगांनो खमुल नंगौ बासननि प्रो तामो साकामे बान फेसबुक आं तेसे रिरो आप्रोच सीएबी नि केस प्रोटेस्ट रेलिबो बुबागार दं गोबां माने नेता दङ ओ इलिगेल माइग्रेन्ट तयै आं तामो साका नायनाय दिन र सिं अमनो खाइमानि न गोबां मा बरक मखल कियर जागौ रंजित देबरमदा नेता तरि थानो सोंनो लायै अमनो अनेक किरिजेंनाय दङ गोबां मा जागाचिनि रेली खायना थांखाय जों नेशनल फ्लैग नतै रेली खायना थांखाय केबें मुं आसाय जागौ हुम किरि जागौ गोबां मा जागावो चिनि बरनो बुनानि हुम किरि जागौ किन्तु तिनिसो पॉइंट बुरा गियाखौ आं सानानै नायो गोरोंसा जागारो याग्रि वइनायदि गोरोंसा जागा याग्रि नायदि हर बोतेखाय सिंलाय साबो साबनो बुइमान साबो साबनो कासुइमान आबो जों करा जवाब रिवानाय आसिक नरम हेनै जोंनो ता वान सुदि जों सिलायनि सबा खायफायजा सिलाय याका रिफानो जों सेलाय कगनानि सोरोंमानि आबो पगयाखौ सुरनि गर नासुकजा ताइस्राबसाका बनो साबानो जों पगै थांयाखौ किरियाखौ आर जे कुनु तिप्रासानि चबानि बागै जोंनो बुसकांगो दंगौ बुबागारानो तयै सेबिनि चबावो ओ रामचंद्र गाट छनखलानो हयते पद्मबिल जरा हिमरिनाय अमंच साकाव दंगौ इ कर जतन चिनि रूप हिंदी चिनि आसिराम हिंदी चिनि सुरन हिंदी आदिनो चिनि राकेश बन उद्योग नानाय चिनि ताकक सुमन आदिनो जोंनो फाइनान्सियल चिनि रां खकसाफोन करै बन सुबाव दिनिबो बबो जों बाय बाक्सा दं जत जागोन ब सुबावै दं आनि लगे थांगै ओ सिगांनि बन्द खरकसा आसामो सिलायबाय चबा खायनाय जेल 20 बोसोर साजां थांका पेरुल तालसानि बागै सुति फायका आनो फोन खायसाव किसिं आं नोंबाय मालायना मुसंगो हनेकेनो ब कापनानि सुरु खायका ब्लेखानि खाबो इमोशनल नङै फायका आं कापनानि मुसंखा आनो मुक्ति फायका आं सावो आं जेल ताइस थानानि सिगां नोंबाय किसा मालायनानि हने आं थाङै फायका उ सिगांबो मिया फायका किफिलै जिनि ताखौ सुमन बाय जों थाङै फायका हसा थुइ फायका मालायका अनेक
दुख कस्तनि कक आगिनि कक रक सालायका मालाय फायका अमते हायके न जों आगिनि कक रकनो बवाइसो इस चिनि किसिं संबाय मालाय लायो जों मुइतु मा खालायो के आबुनि बागिनो नरक बखाता थैदि एटीटीएफ एनएलएफ तिनि चुक्ति उंखा आरोबो लैंड राइट्स नि कक सिजाक दंग पलिटिकल राइट्स नि कक सिजाक दंग गोबां मा चिनि दाबि दंग 250 कोटी टाका मांखा 250 कोटी नि फातारबो दंग थासिंगो चिनि आसिराम ताखो आसिराम साइथांका गोबां मा बरक जोंनो सुबाखा नरक जतनो सुबानाय जों फ्रम रिका नरकनो जों आरोनि किसा किसा के नंनो सुबानाय बागे जों दियारङै दंग चिनि फ्रम दातिनो कनाय नंनि कागज पत्र जति ठीक ठीक kai रिका नरक जतनो माननाय कागज पत्र ठीक यांगे नरक आबनो ठीक खायबेदि आधार कार्ड बैंक अकाउंट विशेष कइरा नरक आबो ठीक दंना नांनाय नरक जतनो सुबा सुमाननाय जों ताबो कागलायनो जरा करिखा जों ताबो कथालाय थानचांगै ओ बुइनि दफारक चिनि हानो सेगि दंफाय माने चिनि मानथायनो सेगि दं माने अमरसे जोंथायसे किफलि मान रुबनाय आचुचु जन ओ सिगांगो उदयपुर बांलादेश नि बरक फाइसा आरो 3 नक टांगलाय तंलाय फैका लोकेल वानसा बाय तिब्रासा कासुलायका बरं नम जतन बांलादेश माउ थंनाय हने ओ बांलादेश न मारे खलायनाय वानसारबो टेक्टर नांखाबला आगिनि सिमि जारा कासुनाय र टेक्टर नांखाबले काय आबुनि बागिनो ताखुरो बुखुरो आं मा सावो जों थानचा मा तंनाय दुस्की बाजारो आनि कायसा केरां कथ मा तंगो नरक जतन साइमान ओ दुस्की बाजारो आं वाइसा 2018 नि आगे और कैसे जों बाजार सभा खायलाय माने तिवा आईपीसी नि मुंगै अब बाजार सभा नि परे न आनरमखा आं 3 मास खवाइजेलो तंखा आबनो बागिनो दुस्किबो फाइनानि काय आनि खा स्राङै फायो दुस्किने आमसेनि लुकुरो जे सबाव लगिरि तंगो बरबाय ताइसा मालायनानि जे मुसुं तंमाने दुस्की प्रोग्राम केन आं जेसे प्रोग्राम कतर तंफानो आं जतनो बात खायो तिनि 11टार समय डीएम अफिसारनि मिटिं दंमाने आंहा मिटिंगो थांले साइरिका डीएम ना आं फाइमांला आं सारिक साइटनि मिटिंगो फायनाय सारिक साइटआव चिनि गुरुत्वपूर्ण मिटिं दंगो जत मिनिस्टार एमएलए रक दंनाय आंबो थानाय आबुनि बागैनो आं सिगां बायरा कगनारक मानारखा नर खाता बायदि चिनि गोबांमा कक सानानि तंजाक दंगो बनो नर कक खानाय थांदि आहाय नाहाय जों मा सापिनाय चिनि कक बरक बाय कायसा कक दंगो जों अनेक गोबांमा पदरे पद बुंलायखा गोसा करम अनेक दाबिनो राजनैतिक इस्यु खायो जों आबनो सुफुं मालिया किन्तु मत नेशनेल इस्यु थाका ना के आबुनि बागैना कायसा कक सामानि तंगो जे उंखा उंगैनो थांका सावै हाबनानै गरै साका तियारि बाय थांफानो खामा तियारि तंखौ आबुनि बागैनो जों बुबाग्रा बाय लगिरिवै बुबाग्रानो लगिरिवै बुबाग्रानो तैफांबाय बोसकांनि साल जिनि चबानो देबो करा फान गनाखाय माति सानाय मोसक सावैनो नरन आहायनो आहाय खाकाहाम ताय हामजा मायाफरे आन को मुसुक्रि नंसतो जतनना हामबाय खुलुमका।